Akuilana media channel hambai जों टेलियमरा पिएसमा फाइका निरावनो बुनुबै खाना याफागो कायसा एफआईआर लॉन्च केबिनेट नि कपि सिनि तापु हरि कुमार त्रिपुरा लॉन्च कुमार त्रिपुरा यांगाय कांति कुमार त्रिपुरा ब मोटामोटी ग्रीवास इंजुरी नंखा बखरागो फाटिजाक खाफाजाक नुखाना चाइते सिनि नांखा बिनि मुखां खसिजाक मिया सारै सानजनि चाइते जरावो सिनि चाकमा गादरफोरा बाजार फाइबनि फाइफ्रो lama ko borok rongma windo khani borok rok borono lama ka sui bukha git bai bukha dini je yaw mani tongoni la thakotoma kotoma tonga bai bukha ke boni hote boni bokro phatai thangka boni bagai ni sentini FIR khaina bagai teliamra PSO sung phaika ang khut khoroksa district president YTF ni te ani working president tongo Manoj Deborma tongo te chini centrally YTF ni secretary Nil Kumar Deborma tongo te chini yang warrior tongo जों मिया खनाखेनो आं हरो तंमलिया बखा तंथुलिया अमा हाइके चिनि दिबरा साराव बाहाय मंदे बुजाक तंसिनाय बनि बागै जों जास्टिस नायो जाहाथे जों अबनो जास्टिस मान खांखेसि जों बरन एंखलको बासागै बरनो फान्दिखेसि चिनि नेक्स्ट जेनारेशन दो ते गुबुन नि दो फारबाय अमा हाइके बुजाक माने न मुथागने मान न आबनि बागै जों दिनि अ जागा फाइसो फाइलेखा बाहायके अबनो मुथाग मान दिनि जों FIR खाइखा जों नायो सिनि media channel बिसिंति आं साग्लायना मुसुगुलु करगनो जों जास्टिस नायो ते जे गभर्नमेंट दंनाय बा सिनि जारा एडमिनिस्ट्रेशन दंनाय जारा नि ल'आव दंनाय बरक जतन साइमानथों अमा हाइके साल कथां अमा हाइके बुनानि कगिया बनि बागै जों खा खामो जों स्ट्रंलि बनि बागै प्रोटेस्ट खाइबो आबनि बागै जों कायसा न्याय बिचार नायो जास्टिस नायो आबनानि कोइमु